दा बे जाय सानैसो बिनानावमोन दा गाज्रि स्लें वर्ड्स बाहायनानै जा बिसोरो बिथांमोनाहाय गाज्रि बाथ्रा बुंदों जोंनि BTC गभर्नमेन्टखौ दानि सोलिबाय थानाय BTC गभर्नमेन्ट हाग्रामा महिलारी सार बिथांखौ रायदों बिथांमोनाबो एसे माने एसे स्टुडेन्ट हिसाबै गोबां बिदि माने आब्रुथि गैयै बिदि जानो नाङा आरो एसे डिसिप्लिनखौ मेनटेन खालामनांगौमोन होननानै आं सानो सोलिबाय थानाय जिहेतु थासारि जोंनि ट्राइबेल स्टुडेन्टफोराहाय मोन 6 जनजातिनो ट्राइबेल होनायनि बेरेखायै ट्राइबेल होनो नागिरनायनि एगेन्स्टआव जि प्रटेस्ट खालामदों जोङो बेयाव फुल सापर्ट दङ जोङो बे प्रटेस्टखौ जोङो सापर्ट खालामो किन्तु दाख्लै जोंहा 29 नभेम्बर खालि जोंनि BTC सेक्रेटारियेट अफिसाव हाबनानैहाय जोंनि एसेम्बलि हाउसाव थांनानै जोंनि स्टुडेन्टफोरा जिबायदि बुख्रेबहैदों जोंनिनो गावनिनो निजा जोंनि मोनखानाय जिहेतु सम्पति बेखौ दंस खालामनो थांदों जोंहा बिनि सायाव जों दुखु मोननाय जोङो दिनैनि दिनाव जोङो फोरमायगोन मानो होनोब्ला जोङो जोंनि बे BTC सेक्रेटारियेटखौ जोङो ओरैनो मोनाखै बेवहाय जोंनि हाजार जोंनि जोहोलावफोरा जोंनि गेदेमा सुबुंफोराहाय गावनि जिउखौ अबदान होनानै गावनि थैखौ दान होनानैसो जोङो बेखौ खस्थ'यै जोङो जुजिनानै मोननाय दिनै बेखौनो जोंनि फरायसाफोरा मोजाङै सानाबालायनो सानस्लाबनो हायैयाव दिनै बिथांमोनाहाय दिनै बेबायदि जोंनि BTC सेक्रेटारियेट अफिसाव थांनानैहाय बेबायदि बुख्रेबहैनाय जोङो बेखौ मोजां मोनाखै बेनि आन्दोआव सोरनिबा आखाइ दङ होननानै सानो नामा निश्चय बेनि आन्दोआव सोरनिबा आखाइ थागोन जिहेतु जोंनि स्टुडेन्टफोराहाय दा सानस्लाबनो हायाखै बुजिस्लाबनो हायाखै बेखौनो सोरबाफोर बिसोरखौ मिसलिड खालामदों जानो हागौ बेनि आन्दोआव निश्चय सोरबा थाथारगोन दा बेखौ पलिटिक्सखौ गेजेराव लाबोआखै होननानै बुंबाय थादों किन्तु जोङो दा जों थोंजोङै नायनो थाङोब्ला जोङो बेखौनो नुगासिनो निश्चय बेहाय पलिटिक्सनि माबा मोनसे बेहाय सोरनिबा एजेन्डा दङ होननानै जोङो बुंनो हायो मा खावलायनो सानगोन बेबायदि दैदेनगिरिखौ दा जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों नुबाय थादों सानैसो जोंनि बिनानावफोराहाय सोरबा सासे पार्टिकुलार लिडारनि नामखौ मख'नानैहाय गाज्रि स्लें वर्ड्स बाहायनानै रायनाय सोरबा सासेल' लिडारखौहाय बिदि एटेक खालामनो नागिरनाय बिथांनि न'आव थांनानै बिथांनि न'आव अन्थाइ खुबैनाय बेफोर मोजां जायाखै आरोना दिनै मानो होनोब्ला सासेल' सोरबा सासे पार्टिकुलार लिडारखौ दिनै बिदि बुङोब्ला रायोब्ला बेवहाय निश्चय गोरोन्थि जागोन मानो होनोब्ला जोंनि गुबुन लिडारफोर जाय आसाम केबिनेटनि मिनिस्टारफोर जाय जोंनि रायजो सभानि लक सभानि दिनै बे एमपि बिथांमोननि मुंखौ दिनैहाय मानो मुंख'वाखै बिथांमोननि मुंखौ मानो दिनैहाय मेनसन खालामनानै जेबो बुङाखै दिनैहाय जोंनि एबसुनि दिपेन बर' सार बिथांमोनाबो मोनसे सिगां समावनो बिथांमोनाबो मोनद' हारिनोहाय जोंनो एसटि होनाय जिहेतु जोंनि बे थाखानाय मोन 14था जोंनि एसटिफोरा जेबो खहा जायालाबासिनो दस्रा गुबुन हारिफोरनो एसटि होनायाव जेबो खहा जानाय नङा होननानै बे खोथाखौ सिगांनिफ्रायनो बुंबोबाय थादों दिनै बिथांमोननि मुंखौ मानो बिथांमोनहा लाबोआखै बिथांमोननि मुंखौ मानो मेनसन खालामाखै दिनैनि दिनाव जाय गभर्नमेन्टआव फैदों दिनै बिथांखौल' दिनैहाय मानि थाखाय थांखिनानै बेबायदि बुंबाय थादों आङो दिनैहाय बेखौ जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि सायाव आङो सोंखारिनो सानदों आरो जोङो दिनैहाय बेबायदि जोंनि गावनि निजा थाखानाय सम्पति बा जोंनि एसेम्बलि हाउसाव बुख्रुब सुख्रुब खालामनानैल' जोङो जोंनि मुभमेन्टखौ जोङो स्ट्रंसिन खालामनो हानाय नङा बेबायदिजों जोङो जेबो साक्सेस मोननाय नङा होननानै आं सानो जोंहा दा जोंनि मेन उद्देश्यआ बेनो कि जोङो जोंनि आसाम गभर्नमेन्टखौ मिन्थिहोनांगौ जोंनि सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ मिन्थिहोनांगौ जे जोङो इजिलि बेबायदि जोङो मोनद' जनजातिफोरनो जोङो एसटि होनायखौ जोङो बिदि होनो हानाय नङा किन्तु बेखौहाय माने बेबायदि खालामनायनि गेजेरजों जोङो बे प्रटेस्टखौ जोङो पिसफुल भाबैबो खालामनो हायो किन्तु जोङो बेबायदि भायलेन्स क्रिएट खालामनानै जोङो जेबो मुलाम्फा जानाय नङा होननानै आं सानो जोंनि स्टुडेन्टफोरखौहाय निश्चय बेहाय सोरबा माने मिसलिड खालामग्रा दंथारो होननानै जोङो बुंगोन मानो होनोब्ला दिनैहाय बेबायदि जिहेतु बिथांमोना प्रटेस्ट खालामदोंमोन बेवहाय जोङो भिडिअ क्लिप्सफोर नुदों जे बिथांमोनाहाय गासिबो बिथांमोननि स्ल'गाना स्क्रिप्टेड आरोना बिथांमोना लेखा गुफुर लालायलायनानै स्ल'गान होदों लिरखाजोबनाय गासिबो स्क्रिप्टेड बेवहाय निश्चय सोरबा बुंग्रा सोरबा फोरोंग्राथ' थाथारगोन बेनिखायनो जोंनि दा जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा एसेहाय बुजिलायनानै सानलायनानै रावजोंबो जेनेबा बेबायदि मिसलिड खालामजायालाबासिनो गावसिनि फिउचारखौबो साननानै एसे सानै हयै मोजाङै प्रटेस्टखौ खालामबा मोजां जागोन होननानै जोङो सानो आरो दा बे जाय सानैसो बिनानावमोन दा गाज्रि स्लें वर्ड्स बाहायनानै जा बिसोरो बिथांमोनाहाय गाज्रि बाथ्रा बुंदों जोंनि BTC गभर्नमेन्टखौ दानि सोलिबाय थानाय BTC गभर्नमेन्ट हाग्रामा महिलारी सार बिथांखौ रायदों बिथांमोनाबो एसे स्टुडेन्ट हिसाबै गोबां बिदि माने आब्रुथि गैयै बिदि जानो नाङा आरो एसे डिसिप्लिनखौ मेनटेन खालामनांगौमोन होननानै आं सानो